हाय लोगोफोर, नै आङो दिनै दुब्लि बारियाव माइ हानो फैदों आरो आं हारसिंल' नङा आरोना, बेवहाय जोंनि रायजोनि ग्रुपैनो ज' हानाय जागोन आरोना। पुरा हाखाबाय माइखौ दिनै, नै गोलाव हाबाय। पुरा हादों, नै लोगोफोर दङ हागासिनो दं। गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा। दा नै जोङो गोबाङैनो हादों आरो इन्ट्रेस्ट आरो सासे लोगोखौ आं देखायनो सानदों। बिथाङानो जाहैबाय नै लखन बर्मन। बिथाङा जाहैबाय लखन बर्मन, बिथाङाबो माइ हादों आरो बिदिनो जोंना बर' हारसा ज' मिलायनानैहाय समाव इन्ट्रेस्ट खालामो माइ इरिफोर हायो आरोना। ओरैनो बिथाङा माइ हानानै मोजाङै मोनो। ओरैनो हाबा आदा गोजोनै खय बिगा हाखो दहायनिफ्रायलाय? ओरै नाय भिडिअ नाय। बिगाब्रैसोनि खाथियाव थांखांबाय। आच्छा बिगाब्रै ना? ओमफ्राय मेंनाय मोन्दों ना मोनाखै माइ हानानै? मेङा थाजाल' मोनखादों, गोजोनल' मोनदों, मेङा। माथो मेगना मुब्रै जाबाय, उन्दुनो ओंखारबाय नामा आदा? बै सान्दुं सान्दुंआथ' जा गोसा जाबाय नालाय। जोंहानि बे मादै ओमफ्राय माइ हादों। मादै माबायदि मोनदों माइ हानानै? बिगाबसे हाखो? साबेसे दं गासै लोगोफ्रालाय? जों 25 जनसो दं। मेङाखै, सिंफोर सायाखै नामा? बिदिनो बोसोरै हाबाय थायो मादैयाबो ना? गोदान मुगानि जों आबादारि बुरजा माने गुमा गोथावा हा माजों जागोन लोगो बेखौ माजों जागोन? ओइ लोगो माजों जागोन बेखौ? बाथोन। वाव बरियानो मासेखौ बयलै नुबाय माबायदि बरियानो। दा ज' जालायसै आरो माइ हाखांनानै जानायसै आरो लोंग्राफोरनि थाखायल'सो बिराद मोजां जागौमोन बियो। जोंथ' लोङा नालाय। नै पुरा नै बरिया। आबादथिलिया फै बयबो आबादथिलिया गोदान मुगानि जों आबादारि गोदान मुगानि जों आबादारि apa ada mak sakit? Oma. मैथा बाथोन मोजाङै ना खायदाफ्राथ'? गुमा गोथावजों बानलुजों देनाय। वाव गुमा गोथाव बावसो। जाबाय।